सिगांथाराव आङो आंनि ब्रादार अफ्रि दैमारिखौ आङो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय माखासे जोंनि बर'नि बै गुवाहाटी मा जायगा होनदोंमोनलाय जिखुनु आङो जायगाखौहाय बुंबाय थालायला, नोंथांमोना माखासे मिडियाफ्राव नुनानै दंखायो। दा बेनि फारसे आङो आदानाव फंनैसो सोंगोन। दा दे आदा, जोंनि ओरैहाय जोंनि बर'फ्रा माखासे गोदाव सोराव आनिथानि दा बे सरखारजों माने आलाय सिलाय न' बुफाय बुसि खालामजानानै दङ। दा बिनि थाखाय माने आदाया मा बुङो? दुखुनांथाव जायफ्रा दिनै न' बुफाय जानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। थ' बावहाय आं दुखु मोनदों बिथां माब्रै होननानै बुङो, दुखु मोननाया जाहैबाय एक्सुवेलि बावहाय पलिटिक्सनि मोनसे षड़यन्त्र ना मा जन्त्र बिदि दङ बायदिखौ आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै बावहाय बिथांमोना जायफ्रा न' बुफाय जानाय बिथांमोना कारेन्ट बिल होयो आरो डाक नाम्बारबो दङ। बेफोरखौ मा हिसाबाव बुफायखो, मानो बुफायखो, जाहोना मा? बावहाय दिनै जोंहा सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दङ। दिनैहाय मोनसे सिगाङाव फार्स्ट टाइम गुवाहाटीयावनो बिनि सिगाङावबो बै थांनाय बोसोरावहाय बुफायबाय सेम कन्डिशन दाबो। बेनो थांनाय बारनाथ' खाथियावनो मुस्लिमफोरबो दङमोन, ओमफ्राय बर'फोरबो। मुस्लिमफोरनिखौ सिफायाखै, बर'फोरनिखौल' सिफायदों। दानिया नैबे मोनसे सिफायनाया बेलेग एंगेलाव सिफायदों। आं जा बुजिनाय, आंनि बुजिनाय जे थौले मेलेमजों फिसा मेलेमजों बुजिनाय। माब्रै होननानै बुङोब्ला जोंनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ आसामाव, बे ट्राइबेलफोरखौ मा खालामनो नागिरदों? RSS आव सोजोबनो नागिरदों। नों अब्लाना खांख्राइ जानायखौ गारगोन। ए हिसाबै बिजेपि सरकारनि एसे माबा मोनसे दङ बायदिखौ आं सानो। हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि माबा मोनसे षड़यन्त्र दङ बावहाय। खारन बे जायगाखौ जुदि सिफायजोबनो हायोब्ला, बर'फोरा जुदि ट्राइबेलफोरा जुदि बे हाजोआव जुदि थाबाय थायोब्ला सानसे समाव गुवाहाटीखौ बे ट्राइबेल जनगोष्ठीया सिख'गोन, बे सिमां दं बिस्रा। खिन्थु बर'नि जोंनि आसामनि ट्राइबेलफ्रा बेफोरबायदि सिमां गैया, गोरोबनानै संसार जानो बेफोरबायदिखौसो सानो। खिन्थु बैसोरो जों ट्राइबेलफोरखौ गिख्रंनानै दङ। दा आंनि नुनाय बायदिब्ला, आंनि मिथिनाय बायदिब्ला माने जोबोद दुखुनांथाव। बिथांमोना नैबे अखा हानाय बोथोराव दा बबेयाव थादों बबेयाव मादों गथ' गथाय लानानै, आरो सोरबाया बिनि गेजेराव प्रेगनेन्टफोरबो थानो हागौ। ओरैबायदि खस्थ' बिथांमोना बिराद भुगिनांनानै दङ। आरो बिथांमोनाबोथ' भटखौ होआङा होदों होननानै बुंदों, गावसोरनो मिडियायावहाय बुंदों ना। ओमफ्राय जुदि बे थानाय होजानाय मानसिफ्रा जुदि भट होआखैमोनब्ला बेयो मोनसे खोथामोन, बिसोरखौहाय आलादा खालामनानैबो दोननो हागौमोन। दा भट होखांनायनि उनावबो बिथांमोनखौ होदों। आरो मानो होनांगौ, आरो होदोंब्ला होबाय माने बिसोरनो सिगां नटिस खोख्लैग्रोनाय जानांगौमोन। आरो नटिसआ थांनांगौ। नटिस थांनांगौ। अब्ला माबा मोनसे गावनि संसार जानायनि माबाफ्राखौहाय सि जोम न'खरनि माखासे साय सम्पतिफ्राखौहाय साइड खालामनानै दोननो हायो। दा नटिस गैया मा गैया। दा खोनानाय बायदिला माबा मा होनो नाला लाइनखौहाय नायफैदों होननानैहाय बुंदों बिथांमोना, डाइरेक्ट मिडियानि सिगाङावनो बुंदों। दा बिराद दुखुनांथाव, बेफोरबायदि जानो नाङामोन जोंनि बर'नि गेजेराव। मानो बारे बारे थांनाय बोसोराव जाबाय, अनलि बोसोरसेल' जादों नै। दा बोसोरसेनि उनावहाय आरो बे बर'फोरनि गेजेरावहाय बेबायदि गावजों गाव होखारजालायलायनाय। दिनै बिटिआर सुक्ति सान्ति जानायनि उनावबो बर'फ्रा सान्तियै थानो मोनाखै लोगोफोर ना नंगौना नङा? माने बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो बर'फ्रा सान्तियै थानो मोनाखै। गैया। सोरबाया जिउ गारनानै थांबाय, सोरबाया जिउ दङब्लाबो बेफोरबायदि आनिथानि न' बुफाय बुसि होखारजानाय, माने जोङो बेबायदिखौहाय सहायनो हाया। आरो दा बेबायदि जाबाय थायोब्ला, जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि न' बुफाय बुसि होखारबाय थायोब्ला, दिनै मानोथो जोंनि बर'नि गेजेरावहाय MC MLA जाखो, मानोथो पावार फांसन जाखो, मानोथो पावार गोनां मानसिफोर थाखो जोंनि BTC आव बा जोंनि बे BTR आव? जोंनि BTR आव आं बेखौनो बुंगोन
जोंनि बिटिआर नि लिडारफोर माने गावनिखौल' नायग्रा बिटिआर लिडार मालायनि फारसे नायग्रा लिडार गैया गावनि फारसेल' नायो समायखिराखौ लादों रायजो राजाया दिनै बिथांमोनखौ मोजां साबसिन हामसिन बिथांमोनानो मोजां मावगोन बेखौ साननानै आं रायजो राजाल' नङा आंबो मोजां मावगोन होननानै साननानै बिथांमोननोबो आंबो भट होदोंमोन आंबो सासे भटार्स हिसाबै आंबो दिनै UPPL नि आं होआखै जानो हागौ गुबुनाथ' होदों आंनि लोगोफोराथ' होदों खिन्थु दिनैहाय मा खालामदों जोंनि बिटिआर नि लिडारफोर माने आं नुहुरनायाव जेरै जों हाजारखि बुं थेवबो नोंसोरनि बुंनायखौ जों खोनासङा बेथाय आरो बिथांमोना ओरैबायदि अख्रायै नोंथाङा जुदि माबा मोनसे बिथांमोननि सायाव जुदि बुङोब्ला केस होनाय बा जियालाव सोनाय बे हेबिटआ दङ खिन्थु जोंहा बिथांमोनखौ बुंनो हानाय रायनो हानाय मोनथाया दं बयहाबो दं एजेब जों बिसोरखौ भट होनानैसो देरहाहरदों हिसाबै जोंहा बुंनो हानाय बिथांमोननि जाखिनि गोरोन्थि मावनाय बेखौ नुनानैसो जोङो बुङो दिनै जोंनि बिदि बुंनायखौ नुनानै बिसोरो मा उल्था सानो खिन्थु दिनै आं दिनैनि सरकारखौ बुंगोन बिथांमोना बैयावहाय बिटिआर नि चिफ नोंथाङा थांनो हायाब्लाबो नोंथांना गोबां खामानि थायो अननानै गुबुन मानसिफोरखौ इनडाइरेक्टलि थिनहर नायहैथोन बिथांमोननि दुखु दाहा गासैयावबो एसेब्लाबो गसं आं नोंनि मिनिया बर'नि इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथां लरेन्स इस्लारि सार बिथांखौबो आं खावलायगोन नोंथाङा बर' रायजो राजानि फारसे अननाय दं आंहा नोंनि सायावबो मोनसे फोथायनाय दं आरो नोंथाङा जाहाथे बै गुवाहाटियाव जिहेतु बर' रायजो राजाफ्रा सिफाय जादों बिसोरनि नोंथाङा जेबो हैनो हायाब्लाबो अन्तत मोखां खनसे खोन्थाना जे बर' फिसा हिसाबै आं खोन्थाहैजानोखौ लुबैदों माने थांनानै रायलायहैयोब्ला बिसोरबो गोजोन मोनगोन होनायल'थ' नङा होनायजों जेबो खोथा गैया आरो माने थांनानै नायोब्ला खोथा फंसे फंनै सलुसन होयोब्ला बिसोरबो गोजोननायखौ मोनगोन निस्सय नंखागौ दा जोङो गोलाव खोथा बुंबाय दा बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आङो खोथा फंसेल' सोंथ्रानोसै ब्रादारनाव माने दानि बे फैबाय थानाय सरकारखौ मा मावजानो लुबैयो आं बेखौल' मिथिस्रानोसै थारमाने आं बेखौनो लुबैदों जिहेतु बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोना ओंखारदोंबा बर' रायजो राजानि थाखाय नोंथांमोना समायखिरा लादोंब्ला नङा बिथांमोना बर' रायजो राजानि खामानि मावगोन होननानै समायखिरा लादों वर्ड टेकिं लादों बिथांमोना ओंखायनो जाखिनि बर' रायजो राजानो खोथा होनानै दोननाय बै खोथा होनाय दोननायफोरखौ मावफुंलांनोखौ नाजा आं बेखिनिखौनो खावलायगोन आंनि जेसेबां साबस्क्राइबारफोर दङ बिथां मिनिया बर'नि चेनेलखौबो नोंथांमोना नाय अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों मोनफा मोनफा भिडिअ लाबोबाय थायो बिथांनि भिडिअ हाबनानै नाय बिथाङा कमेडि भिडिअखौ लाबोबाय थायो नोंथांमोननि गोसोखौ माने जेसेबां दुखु दाहा थानाय बावहाय स्रां जागोन होननानै आं आसा खालामदों अननानै साबस्क्राइब खालाम थेंक इउ ब्रादारनिसिम गोजोन्थों